दिनैहाय दैलामाव फासिजों ना बोनो थांगासिनो दङ जोङो बोराय बुरै ओरैबायदि ना एलेंगा मोनखायो दा नोंथांमोनाबो नायलांफानो हागोन आरो माबायदि ना मोनो सानाबो बेलासिल'सै हनै आंनि उनथिंजाय नुगासिनो दङ ओमफ्राय बांद्राय मोनाजासेबो बोनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला हाग्रानि मैदेरा फैयोना सान हाबबायथाय दैलामाव नुजाफैबाय ओरैबायदि जगैनो गला गला दंखायो मैदेराबो होसोयो दै टर्च सुबायथाय ओमफ्राय दा बेनिखायनो बारा गोबाव बोनाय नङा आरो ओरैनो आधा केजिसो मोनबानो थोबाय आरो स' नायलांबाय था ओमफ्राय नैबेयावहाय माइ हाजेनबाय आरो एन्जर दंना गैया हो एन्जर असुगा माल्ला ए मा मैदेरा अबावथो फैयादों नैलाय फेंनाया मैथो नामोन बे माइयाव थ' जाजोब्बाय ए दिनै मोनाव जाजोब्बाय ने हाखानायखौ जादों थ' सेस मैदेरनोसो हाना दोननायनि जाबाय बेयावनो जाजोबदों नै दिनै मोनायाव जारलालै खस्थ' खालामानोहाय फैयो मिसा ओमफ्राय ने मेदाम जाजोबदोंनोथ' बेयावनो जादों आरो बेबायदि फ्रें गलायदों बेयावनो जिखिया जादोला जोंनाथ' ना लायनो थांनायसो जाहैबाय ए ओंखारगौद्रा नै आगाना इलाय नै गोबां नामा औ नै आगाना गोबांथ' औ मासेल' नङारा बे मानैमोनथ' नै ने मानै खिजाया बिदि प्लास्टिक होलायना दोनो नै होनब्लाबो गिया थोद दस्रासोलै मैदेरा दा जोंना नै फासिखौ लानानै फैबाय मेदामा ओमफ्राय प्लास्टिकआवसो लाबाय दा गांसेल' खय नाम्बारखौ लाबोखो 20 20खौनो मिथिबावासो फासिखौनो दा लाबोबाय आरो होनोसै जों दिनै ना जानाया दिनैलाय मैथो गनो मांगोना दहाय बाजारनिफ्राय थारुन लाबोदों आं दिनै बाया ना एलेंगाखौ जागोनसो बाय फासिजोंहाय बोनानै बैग्रियाबो बहुद दङ नै थाइजेनबायानो मोनबायानोदां मोनजेनबायदां ने मोनजेनबायथ' दैलामबारि मोनफैबायानो जों नै दा ओमफ्राय नायाथ' बहुद दंखायो नायनोसै बोला बोलि बोनानै लांनोसै मा थास' ए नों जायो होनायसैलाय जोंबो बोनाया ओमफ्राय लोगोफोर जेबो भिडिअ लाबोथ'नाय जायाखै आङो न'निफ्राय जेरावबो थांथ'नाय जायाखै जास्ट ओरैनो ब्लग भिडिअ बायदि लाबोनाय जाबाय आङो दिनैबो दैया ओरैसो हरदोंदां नै दा फाइनालि दैलामाव मोनफैथारबाय जोङो ओमफ्राय फासिखौ खेंबाय बोनोसै आरो ओमफ्राय साखाथियावनो दं हनै जान ओरैबायदि ना नाङो अखा नायसि ओरैबायदि ना फैयो आरो ओमफ्राय नाङो बहुदनो ओमफ्राय दा जोंनि साखाथियावहाय उरावफोरनि सायो आरो बहुद नाङो ओमफ्राय दा दिनैनि दिनाव जों फासिजों बोनानै जासिगोन आरो थुख्खासे लागावजेननायसै जोङो दे बोलां सिद्दा बोलांथार दैयाव खोख्लैथ' नाङारा बुखैयो औ बिदि एसे थारुनजों जानो मोनो खोमा दे बोलां एकदम सिङाव लाथार दे सिङाव लानाया जिंजोंसो खारो बोखो जाबाय दे जाबाय दे बोखो प्लास्टिक खेबसे दे खेबसे थिखो आयौ दे हगारदो जालेयो नांला गिदानां मावबाय बोनाया दा लोगोफोर नाखौ बोखांबाय जोङो ओरैबायदि लानजाय बायदिसो जाहैबाय नै र' ओमफ्राय नाखौ मोनबाय जोङो नै मोननायालाय आधा केजि बायदि बेनो थोबाय लोगोफोर बांद्राय जाजाया सानफ्रोमबो जानांगौ नालाय दा बेबायदि आरो नै
फुरा मोनबाय थारुनजों होलाय माजों होलाय होनोसै आरो नै फासियासो नस्थ' जालायलांबाय नै रागा जोंलायबाय जोंनिया र' होमब्ला लोगोफोर दिनैनि ना बोनाया बिदिनोसै आरोखि सानफ्रोमबो जायो जों बिदिनो बोयै बोयै बोनानै नै फासिया नस्थ' जाबायलै